Pulisnya kerja bukan? Keren, yang tiasa kalau yang punah wasit itu tahu tunggu, gak pernah nunggu kayak tengah kasih deh, tamong kayak, ini tahu sih yang tanggal saya yang tamong nih, kayak ini baru belum saya baru tanggal kerja, apa salah kerja begini. 다르면 너가 수문 중에 너한테 창가다 이것도 노동 받았대. Ini racuntai kami hari jorong sini takut opera daruka borong dengan daruka de format, bo siapa itu bo racuntai high school no beli, deh bo fungjorawa korpur gramin bank of Thangmani. Jika zaman awal BJP ni misil, CPM ni misilum tolakali. Borong kising nang lai thani sini takut borong nang darukana saisung manai helmet bahini ba flag pijak BJP flag pijak sini takut no attack hacker bini logi ten masa adu duri tangmani bo sin সংগঠননি no je borok ko bahiti misal ni da kono ya kisa ga to sin omno je bini upre asir boyosko borok no borok sak na yakai उसी अटैक खाइमनी न जों अमनि प्रतिबाद थायो जों अ एक दुदिन बिसिनि जुदि पुलिस कुनो एक्शन लायाखै जों अ नवचन्द्र चौमनि अरा चन्दै बा जेखुनु जों कायसा मुभमेन्ट खायनाय कायसा रेली खायनाय कायसा बिरु माने कायसा जों अमनो प्रोटेस्ट रेली कायसा खायनायनि जों आलोचना खायनाय दङ बिनि जे कोनो सागुकुमान नुनाय दं न साखिमान नेसा गोबां जायगानो ओमफ्राय हायखाय सिनि बर' सिग्र साग्र बुथ खायजा दं आपनरो गेजेराव खालामनो सानदों जोंथ' जब जानो जों जेसें मानसिया जोंनि प्रतिबाद थायो जों अ एक दुदिन बिसिनि जुदि पुलिसखौनो एक्शन लायाखै जों अ नवचन्द्र चौमनि अरा चन्दै बा जेखुनु जों कायसा मुभमेन्ट खायनाय कायसा रेली खायनाय कायसा बिरु माने कायसा जों अमनो प्रोटेस्ट रेली कायसा खायनायनि जों आलोचना खायनाय दङ बिनि जे कोनो सागुकुमान नुनाय दं न साखिमान नेसा गोबां जायगानो ओमफ्राय हायखाय सिनि बर' सिग्र साग्र बुथ खायजा दं आपनरो गेजेराव खालामनो सानदों जोंथ' जब जानो जों जेसें मानसिया जों मावथारनानै जों एक्शन बा जों प्रतिबाद मिছিল रखाय दङ बे जायगा जेखुनु बाक्सा जायगा एक्शन मोना जागोन पुलिस प्रशासन जेखुनु कायसा गमि लखियो কিন্তু जों दाबो बिसिनो दाबो अनगान नुबाय या किसुमाननि नंगौ जे पुलिस डिपार्टमेन्ट मनोरम नांगौ जे बाइक बाहिनी एबा हेलमेट बाहिनी बनो जे या किसानाय जे कयेकजन गत सिनिङो ओमफ्राय बिनि माध्यमे पुलिस बिनि बनो सिंफायथु सम सम बा चेहरा पानि सिसिनि बा बाहायके एक्शनानो पुलिस सायमानाय तब सिङावनि अरा प्रतिबाद थायो ताइ सिङावनि जास्टिस नायो सिनि बर'निफ्राय जे PWF नि सुकुसरि देब्रुमा बाबुदा ओमफ्राय हायखाय जों दाल' कालाखिया बाबा बिनि लगिन तमोना आफुर बुरि बर'नो पइन्ट या किसाना नायो बर'ना आफुर जे ब सिनि ताखु ब बांसिनो थाङिनो बिनो या गो खामानि